बोसासे फालो 2 मास काहा 2 मास काहा बेराय थांमासि ताले बोसासे फालो 25,000 के फालो थांहा बर खा खा सिलायनि बोसानोसि फालो खा थां हिङाफोर ब्रैनिबो मासा होता के 30,000 के सुवाग मा नाले हा 25,000 के फालमानि ओ बुमानरो थांमानि दा उमनि न द्रायनि थांमानि ता बुमानो ताबुनि अजरा ते त्याम सासिने सिकला सिकले रो हिनके जतो चुपचाप अंगले जा काजे बरसा हिनके ते सावि सावया तम हामियामसे अंगले तमनि नुकजक तनसु एबाते थागलागलिया नरो डिसप्ले खरसे बरिनो नुगि तमनि बिनि मुं सीमा जमाते केबो अ बरिनो नुगि सिनि तंके डिसप्ले फुनामा रिजक तंग आरो कलके साहा लाके ब्रेकन हामनाय तांगे हिनके बुरबुरिया कामिनि बरि सीमा जमातिया जेला निरंजन जमाते बे काजेकी रायो चामप्रे कामियो हामजुक थामनि बिसिताम एबा 3 बছर अंका ओ बिसितामनि बिसिङो बरकनि बोसा चेराय खरकसा अंका ताबु 13 बছर अंजाक बरनि बोसानि बयस फियाबा लाइथनि सालकिसा सिगाङो बोरि सीमा जमाते बिनि बोसा कलेनो लगि तिलांगिनो बुमा बुफानि नगो बेरेया थांमनि से बोरि चाकै सीमा जमातेले ओ साकनि बोसा कलेनो से 25,000 के रां बै बुनो फालै ओ 25,000 रां तये खारि थांसियो बुमा सीमा जमातिया आनर कोनु खनाका सीमा जमाते बिनि बोसा कलेबे बुमानि नगो बेरे थांमन से ताउ पाठ्यको हंके ओ बोसा कलेनो 25,000 के रां बै बुनो फालै ओ 25,000 रां तैसे खारि थांगा बुमा सीमा जमातिया ताबो ओ बोरि सीमा जमाते बर थांगा सावनि लगी तंगैख्या ब्यांग होचक तंखा नकनि बरक केबो कुनु सायमालिया आमनि बागिनो नुकनि बरक जतो लुकुनो क कसरका केबो ओ बुरि सीमा जमते नुकि सिनि तंखा का बा डिसप्ले फुनामा रिजक तमने आरो कलखै साहलाके ब्लेकेन हामने हिनि नुकनि बरक जतो टिप्रासल कुनो क कसरका ओ ते केसे ककंका बुरि सीमा जमाते बिनि बसा कले 25,000 के रां बै फालै खारमा ओलो सीमा जमातेनि पुमा रां 30,000 बुनो रुई आ बसा कलेनो तेविशा नाहारि फाके हनिबा जों सेमागा ताबु वान सुजने कले आमसे बोरि सीमा जमते बमति बुमा अंमा कलाइखेना साक तंथनि बागिसे निजिनि बोसा कलेनो बाहागे रां 25,000 बै फालै कलां थामा कना ब्लैक एंड वाना मासिंसा आमहाय करक केबो जदि सीमा जमाते नुकि सिनि तंखा का बा डिसप्ले फुना मारसा तमनि आरो कलखै साहालके ब्लैक एंड हामनाय फादिके नुकुनि बरताम कक सका जों आम खनाय नेने भिडिअ पुले नायपाने आमने ओलो जे नुकुनि बरताम सनो साहाका आ कल रेकर्ड बाहिनो रजतो खनाव सेमन दिते भिडिअ नो प्लीज के शेयर करखा ब्लैक एंड हामनाय जानि जे नुकुनि बर से कमा जहि तनेरो दादि फावर जानि जे बर किफले मानां तो ते अबसा कले बाहिनो दादि फावर बिना आमना मानां थुं ओके अम्मा साप्राय पारागो बुरबुरियानि हाजो सफायो इनके बाओ बोसासे फालो 2 मास काहा 2 मास काहा बेराय थांमासि ताले बोसासे फालो 25,000 के फालो थांहा इनके बुमा बुफासर आ तामाय दिक्सर 30,000 रावो दै खंनाय जालाहा आ बुसुंनो इनके सीमा जमातिया बोसानि बुमुखे निरजन इनके बनो नायतुक जाबायगेरा दिकिसा नायतुक तिख्लाय जाबायगेरा दिकिसा आसुकाव क बोरिनि मुं तामो सीमा जमातिया पाराखे बुरबुरियानि हाजो फायुता सात्राय राय सात्राय बोरिया ने हामजक थांखा बर सात्राय चामप्रायो राय सात्राय बोफर कमा 5 दिन काय तो बजा थांखा बाबा बर खा खा सिलायनि बोसानोसि फालै खा थां हिङाफोर ब्रैनिबो मासा होता के 30,000 के सुवाग मा नाले हा 25,000 के फालमानि ओ बुमानरो थांमानि दा उमनि न द्रायनि थांमानि ता बुमानो ये बुमा बुब्यां थांखा सिलिया बुमा बुका ओइ सा होय तंता ओला बोसान बोसके फालको है 20,000 का 25,000 के सुराग बै नाना 30,000 के ता बे नाना तना बके बिनि नाना सुरग ना kada बन नाय सुरग ना 30,000 के दागा सराय बनरो न ताक बनो थाङै नालाय नहि जुगालाय नंगा ताबो सुदो ओ बोरिसिमे बर तंग बर सा सेमे तो हटा खायनोब्ले बनो सियां तंग बोसानि मुंताम सगमो निरंजन जमातिया निरंजन सरायन बस बसंगा ताबो 1.5 बছर नैनो बोरै दा बोरै Tabuk norni bukatingke no gwi tong nei rong no dati papa drop na hai nuble na
जेन'बो दना आं सावोनद' बोरायनि मुं सिमा जमातिया आमथिते बरियानि हामजुक थांका रायो सामफ्रायो ओंखाय कमामोन ताव पासिन खाय जों बुमानि न'आव बेरायनो थांमोनि आजरानो बोसानोबो 25,000 फालगोनांखा तेबता बिनानासं 30,000 सुरुंना हरगता बोसाइनि मुंखे निरन्जन जमातिया बोसानि बयस 1.5 बছर बोरैबा सरायसेव हायसै बोला Serai koka bro. Sampai kaje lai. Hanja ke kaje lai. Kaje mau besok palu kena. Tindo soro bakan. Tindo soro nanya. Emil bagi roku nama hewan kaje tu tongje. Wala kaje roku tu. Jika masa baru sana yang tambah kisah sama mama lagi. Betul macamnya. Apa tak soal aja ya. Enggak tahu las pasien pun wala deh mak kerja na. Itu saya senang kiri datang baru fataro tangga bang. Bos lagi boros tu. Bos saya sama kayu ta. Bos agak. Bos saya sih bukan karman siapa. Enggak tahu bedur kan unai bos saya. Nuk senang aku. Enggak nor call lah kai sahol lagi sah. Sahol ha. Bos lagi boros tu. Karen sama kayu, Karen ubah sama kayu mana jaga? Biang no. Biang Julai badi deh, biang udah.